है ये लोग? कहाँ से आते हैं? पार्टी जाना के दंग दे होड़ फैसा निकलो मैं फैसा मोनबाय आयु एफा गिदिर लाखादो बेखौनो दे नोंलाय मा जायो र' थाथ' लकेल ना अमा सोंग्राया एसे खाथियाव लकेल ए अमा बेदर जानो आरो बिलाय मबाइल गेजेराव बिलाय मा जायो आंथ' मोनमान जाजोबगासिनो मोनमान जायो नामा एसे फैसा बुरजा थाबावनाय मोनबा बोरमाफोर रायलायगासिनो बिसोरो ओइ सासेया हनै सिगां गिटार लालायलायनाया नाराबारि नारा आयंमोनाबो जानो नागिरदों आरो पार्टि ओंखायनो भिडिअ लानो थिनबाय दैमायावहाय मा लादों जुमाय लादों गोजा लादों माथो मेरलाथार जगार जाखाजोब्बाय जानोनो हानाय नङा जों साथामल'सो अके नोंथाङा बे दैमायाव मा खालामफैदों आङो पार्टि जानो फैदों बे गिटारखौलाय मानो लादों होनदों आङो दामनो लादों मा नोंसिना बक्स गैया नामा जोंना बक्स गैया बेखायनो दामनो लादों बक्सआनो जोंना टिपा एसे दामनानै देखाय नायदो दे दामनोबो रोङा ना आं जाला मास दामनो मा जागोन बिदिबालाय नोंथाङा बैसिनि बक्स दामनायाव थांनो गोसो गुदुं जादों नामा गोसोलाय जादों नै लोगोफोर दायो जानो रेडि खालामबाय थादोंमोन बे भिडिअ'आवहाय मिउजिक दामदोंमोन बैथिंजाय मेरलानो ओंखायनो आं कपिराइट फैजानो गिनानै बन्द' खालामनाय जाबाय लोगोफोर जोंबो दान्दिसे रंजाबाय आरोना जाखां लोंखाङै बोसोर गोदाननि थेंक्स फर वाचिं गाइस